माब्लानि दिनाव? Oh, no. Hey guys, welcome back to my channel. So guys, फोर माने रुमफोरावबो मा खालामनानै थाबाय थानो होननानै माने एसे गुवाहाटिनि भिउफोरखौनो एसे देखायनो होननानै ओंखारबोबाय आरोखि रुमनिफ्राय। जारलासो गोदाव सोराव, हारसिंनो, लोगोबो गैया माबो गैया। लोगोफोरा माने गाबोन फैगोन खोमा ना, दिनै सफैनाय नंला खोमादां आरोना। ओमफ्राय एकदम नै जि मोनसे मोननै हायो बेखौनो देखायनो थाखाय ओंखारबोदों आरोना आङो। बेनिफ्राय गाइसफोर, आं जे जायगायाव दंबाय बेयो माने ब्रह्मपुत्र दै, ब्रह्मपुत्रनि सेरावनो दङ आरोना। दा ब्रह्मपुत्रथिंनो थाबायनो थांगासिनो दं आरोना। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बिथिं जायगाया माहाय गिथाव नालाय, सयथिनिबो न' बां बारा गैबाङा माथो, हाग्रा बारि माबा हाजो गरा गरा न'। मानसिफोरलाय दोना गैयाथाय न'फोरावबो? एकदम माबा न'फोरानो नै माबा हाजो सायाव माबा मानसि दंना गैयासो नंलायलांबाय आङो। सयथिनोबो हरफोराव थाबायजानाय नङा बेयाव। बेले गाइसफोर, भिउ नायनोथ' नायनाय हिसाबै भिउआ बेनोल'सो बे खन्द'आव आं थानाय खिनियाव आरोना। आं थानाय खन्द'आव भिउआ बेल'सो। नै गाहायाव माने ब्रह्मपुत्र थाबाय, बेनिफ्राय बे ब्रह्मपुत्रनि गोजौआवनो आं दं आरोना। माबा जुबिन गार्डनि न' दंनोलै बिथिं, माहा दंथाय? लोगो मोनगोनदां होननानै थाबायबोबाय थादों। जाला सुवादखौ थाबायगासिनो र' आरो मा मा नुयो नोंथांमोन देखायगासिनो। गाइसफोर, नायलांबाय थाबानो जाबाय। बेनो आरोना, भिउफोरा बारा मोजां मोजां नङालै, एकदम बोथोरा मोजां नङा, हाद्रि गोजा। सयथिनोबो गुवाहाटियावबाथाय एकदम हाद्रि गोजा, माबा उखुन्दै, माबा फेक्ट'रिनि, इन्डास्ट्रिफोरनि एकदम माने जोंनि गामि ओनसोलनि बायदि जाया आरोना, बिराद लेथ्रासो। सयथिनोबो गेसाव गोफोन मोनामनाय, सयथिनोबो जारलासो। माला न' मोनहैगोन जागासिनो आं गाइसफोर। गाइसफोर, आंथ' दहैनो मोनफैनाय नालाय जा ओंखाम उखैदोंमोन आरोना। दै माने मेन सिटियावबो माने ओंखामखौनो मोजां मोनजायासै आरोना। फ्राइड राइस एसे जाबाय, बेनिफ्राय दा खाथि खालायाव दखानफोर दङ दा होननानै नायगिरफैदोंमोन, खिन्थु दखानबो गैया माबो गैया। मा होनना बुंनो, एकदम ओंखाम उखैनानै माने थाबायनोबो बारा गोसोबो गैलायलांला आरोना। बेनिफ्राय गासिबो जाय जाय माने मा होननानै बुङो, सिरियाखाना नायनो गोसो, एसे कमेन्ट खालामदोब्रा। सिरियाखानायावबो थांगोन आङो र' साननैनि उनाव, सिरियाखानायावबो सानथामनि उनाव सिरियाखानायावबो थांगोन। नोंथांमोननो देखायनोनो माने थाबायग्लुंलांजोबगोन आं एलु एला, गुवाहाटियाव मा दङ मा गैया, बहा खि दं बहा दाउखि। गोदाव सोराव गोदाव सोराव, हिनजाव सिख्लाफोरा सोरबा सिग्रेट सोबो, बे सिग्रेट सोबफुंला जोबलांबाय साला। भिडिअ लानायबा थिग जागौमोन आं। बेनिफ्राय गासिबो रुमावबोलाय माथो खालामबाय थानो होननानै माने गिदिंलागासिनो दाबो नै ब्रह्मपुत्र जिं जिं। सयथिनो बेबायदि जायगायाव ना मोना मोनासो थाबायनो इन्ट्रेस्ट आरोना। सान फुं माबाफोरावबा सान्दुंफोरावबा माने दाबायदियाव थाबाय, सान्दुं गोसायावबा ओरैबायदि गरम। हाबाब, सयथिनोबो नोरोगाव थानायासो मोजांसिन जागोनदां। बेनिफ्राय दाबायदिबासो बेरायनो मोजां आरोना। आयौ, थाबाय थाबाय मेंजोबाय सयथिनोबो। गुवाहाटिनि सैमा आबौ, मा खबरब्रा? सोलागोन नामालै नोंलाय आंखौलाय? थोद सुवाद सोला, गुवाहाटिनि मावजि माबोरैब्रा नोंलाय? आयौ, सयथिनोबो मेंजोबायलै। हेल' आयो आयो, थाबाय थाबाय।